बांग्लादेश हा कर्तनो के बंगै ताबुक कतर कक्साप नाहारका त्रिपुरा हास्ते बांग्लादेश ताबुक अंगै तंगमानि सामुं हामिया रकनि बागैनो अयाप्रि नाहारका भारत ताबुक बांग्लादेशनि फाइनै केबो बरक त्रिपुराओ हटेलनि शेफ मानजिया अंसिनाय अ ककनो साक्लायै रिखा हास्तेनि हटेल नकफां रकनि मथा तांसालो हटेल नकफां रकनि काइसा ककलाम पान्दा अंखा अ ककलाम खलाइमावनो अ कक्साप नाहारजाखा बरकनि बखाक्ति साक्लायजाखा बांग्लादेशनि केबो हास्तेबो फाइके हास्तेनि हटेलनि तांक्राग रकनो बरक रकनो बरम रिवै तंगो फियाबा बांग्लादेशनि भारत हाकतनि नेशनल फ्लैगनो हावो रिवै काफिका ते माइनरिटिस रकनि साकावो सातक पितक खलाइका आबनि बागैनो ताबुक अबहाय याप्रि नाहारका हास्तेनि हटेल नकफां रक ब्यूरो रिपोर्ट कक खरां।